नै लोगोफोर 6 माससो जाबाय जोङो बेदर मोनजायाखैमोन आरोना। ओमफ्राय दिनै खुमब्राजों ओमफ्राय लेग पिसखौ संनिसै, थाइबें गाजर सालाद बनायनिसै, दुन्दिया बिन्स बइल खालामनो हागोन। ओमफ्राय नै थाइजौ गोमोन, ओमफ्राय बिन्स एवनाय होदो आबैया। ओमफ्राय संनिसै आं एबार। रानि भिडिअ कलाव बिजिथार नै रानिया आरो नायनो मा भिडिअ कल? लेग पिस एबार खुमब्राजों संनिसै गोथावनो। आङो नै मस्लाफोर देना लाखाबाय। ओमफ्राय नै रानिया थाइजौ गोमोन लेमदों। थाइसेयालाय? थाइसेखौ लेमखांबायानो नोङो? बिसबखौ? संख्रि एसे होना गोदैसिन जाबावगोन गोथावनो। अ जुससो बानायनो नागिरदों? होमबालाय आंनो पिस मोननैसो जानि हर। लेग पिस बनायग्रा हिन्जावा नै। जाबाय खेबसे होनबावलाय। भिडिअ फैयासै। दै एसे होबावना होनानै उननांला मिक्सियाव। नै आङो खुमब्राखौ होबाय। जि गोथाव जाखागोन आरोना। लं एलासि देनानै होबाय। ओमफ्राय दा आङो हाइजेंनि बिलाइबो होबावगोन दायो मोननोसै समाव। है मानो एसे दावराव? लोंनाय नायनो। थाइनै मानि होबाय आरो बा बिराद गोथाव जादों। थाइजौखौ मिक्सियाव उनबाय नै जुस बानायबाय। काला निमक एसे होबाय। आं सोआखै आबैसो दां। है बरफ होलायनाङालै मा। बरफ होनानैसो लोंबावगोन। फ्रिजनि दै गुसुखौनो होखादोंमोन आरो बरफबो होबावनोसै। मासे गिदिर गिदिर जाबाय न'? hey दलद था। नै लोगोफोर सजनाया मासे गिदिर गिदिर जाबाय जोंहाना। मालि भैया मोनना खानानै होफैजोब्बाय नै। आरो दंबावोसो बिनिख्रुइ बांसिन। माने बांद्राय गिदिर जानायखौ खानानै होफैबाय आरोना। बांद्राय गोबाव दोनबाथाय गाज्रिसो जागोननो, मोनजानायसो नङा होननानै खानानै होफैबाय आरो। ओमफ्राय आबैया जोंहा माननाय जादोंनो मैया डक्टरनाव थांदोंमोन। ओमफ्राय दिनै नै
सबायसो जानो नागिरदों सबाय सोमना दोनदो एबारथ' आरो बारासो मानख्लाबजागोन इयो ओमफ्राय ओंखाम एवसिगोन नै जोंहा बेटाया मैया हरावनो संना दोनखादो जोङो ओंखामखौ आग्लाय होनानै फुङाव संबाय थानो टाइम गैया नालाय एवनाल' जासिगोन आरोना ओमफ्राय आबैया मार्केटाव थांबाय दिनै जि फुङावनो थांखाबाय मार्केटाव आबैया माने एसे थाब थांखो दिनै आबैया दा अब्बा थांगोन खोमा शपिंआव दिल्ली टाउनाव ओंखायनो मार्केटाव थाबनो थांबाय आरोना रानि मामा जोंहा फुल साजायबाय दोङो नै रानि भैयाया रानी भैया क्या क्या कर रहा है बोलो रैथि देखाय नां हरलाय नोङो रुना जिजि प्लान मानि आदानाव मैदेर फैयो मैदेरखौ आंलाय गियो बेलाय माथो माबासो खुदुना नङा गोजा खुदुना मैथा रानिनि फुल साजायनाया नै पुरा साजायबाय मालाय रानिया नै बिथिंबो साजायबाय बिबारा मासे मोजां बारदो नै मानो खादो जि साइजथार ना दे बिदि नङा दे केमेरा दे